चाहता हूं मुझे बोल रहे हैं कि तूने 2 बार मन में सुसाइड करने की कोशिश किया। नैबे भिडिअआ जागोन दहायनि लानजाय पार्ट 2 भिडिअ आं दहायनि भिडिअखौ मानो सर्टकाटल' होदोंमोन बेखौ नोंथांमोना बुजिनानै नाय माने आङो जायफोरनि गोसोआव जायफोरनि सोलेराव गाज्रि आत्मा दं नाथाय आङो दहायनि ससे भिडिअखौ होनानै नायदोंमोन नाथाय गोबां मानसिया बेयावहाय फैदों थांफिनदों फैदों थांफिनदों फैदों थांफिनदों फैदों थांफिनदों माने जायफोरनावहाय बेफोरबायदि गाज्रि आत्मा दङ बै गाज्रि आत्मा गोनां मानसिया बेफोरबायदिखौ नायनो सुखुवा बेफोरखौ सैया आरो जाय मानसिनाव गाज्रि आत्मा दङ बै मानसिया बेफोरबायदि भिडिअखौ नुब्ला रागा जोङो रायनो गोसो जायो बुंहरनो गोसो जायो लाजि फोनांनो गोसो जायो बैयो गाज्रि आत्मानि आखु बे गाज्रि आत्माया जाय मानसिनाव दङ बे मानसिया बे भिडिअखौ नायखानायबो नङा बेखौ आङो 100% नोंथांमोननि गेजेराव लिरनानै होनो हागौ बेनिखायनो आं नैबे पार्ट 2 आव नोंथांमोननो फोरमानजों लोगोसे नोंथांमोननो फोरमायफिननो थाखाय फैबावनाय जाबाय नोंथांमोना जुदि बे गाज्रि आत्माजों नासयजानायनिफ्राय रैखा मोननो लुबैदों बे भिडिअखौ जोबजासिम नायबाव आरो आङो नायबावगोन दि बे भिडिअआवबो सोर बिसिबां नायनानै थाङो सोर बिसिबां नायनानै थाङा बेखौबो आङो नायबावगोन दि बे भिडिअनि गेजेरावहाय बिथांनि लाइभ भिडिअआवहाय थांनानै नायहै नोंथांमोना 100% 100 आव 100 गावनि लुबैनाय गावनि सोखाजानाय गावनि मोजांखौ लुबैनाय बेफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन बे जायगायावहाय गिदिर गिदिर बलिउडनि बाहेरा कान्ट्रिनि आउट कान्ट्रिनि मानसिफ्रानो अनलाइन प्रार्थना खालामजायो आरो बे जायगायाव थांनानै प्रार्थना बिजाहैयो बलिउडनि गिदिर गिदिर एक्टरफ्राबो फैनानै बेयाव प्रार्थना बिजाफैयो आरो जुदि गोसो दङ नोंथांमोनाबो गावनि फरायनायनिफ्राय लानानैहाय नोंथाङा सोरखारि साख्रि लुबैनाय नोंथाङा मा खामानि मावनो लुबैदों नोंथाङा मा बिजनेस मावनो लुबैदों आरो जायहा बेमारि बिथांमोना सोखाजानायखौ लुबैदों जायहा लेंग्रा जायहा खाना बबा आरो जायहा पेरालाइज सुगार बैफोरजों नारसिनजानानै दङ आरो नोंथांमोनाबो बिनि थाखाय इसोरनो गथायनो दङ नोंथांमोनाबो गथायनो हागोन आरो नोंथांमोनाबो सोखाजानायखौ मोनगोन आरो गोबां स्टुडेन्टफ्राबो बेयाव थांनानैहाय बिजाहैयो गावनि फरायनायनि थाखाय गावनि पास जानायनि थाखाय गावनि आनजादखौ उथ्रिनो हानायनि थाखाय बेयावहाय आर'ज खालामजाहैयो आरो अनलाइन आर'ज खालामजायो आरो नोंथांमोनाबो जुदि गोसो दङ बेफोरबायदि सोरखारि साख्रि मोननो आरो बेजों लोगोसे आरो गोबां मानसिया जोंनि बर' न'खरावहाय गथ' मोननो रोङै सुबुंफोर दङ गोबाव बोसोर जाबाय 20 बोसोर 15 बोसोर बेफोरबायदि जानाय सुबुंफोर दङ बैफोर मानसियाबो बे जायगायाव थांनानैहाय गथ' मोननो हादों बिराद खुसिनि बाथ्रा नोंथांमोनाबो गोसो दङब्ला नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालामजानो हागोन जोङो बुंनो थाङोब्ला माइगाब थाइसेनिबो मानसि नङा बेयाव गिदिर गिदिर मानसियानो थांनानैहाय बोरखौ लाहैनो हायोब्ला जों मानो हाया जोंबो हायो लाहैनो मानो हाया हायो बेयावहाय जोनोमनिफ्राय लेंग्रा बबा खाना बैफोर मानसियानो 5 मिनिट प्रार्थना खालामनायजों लोगोसे जाय संसारखौ नुनो हायाखैमोन जाय संसारा माबायदि खालारनि माबायदि रंनि बेफोरखौ नुनो हायाखैमोन बेफोरखौ नुनो मोनदोंला बेवहाय नोंहा मा लस दं आङो सिगाङावनो बुंखाबाय जायफोरनि गोरबोआव जायफोरनि सोलेरावहाय आत्मा गाज्रिया बासा लानानै दङ बै मानसिया बे भिडिअखौ नायनो सुखुनाय नङा बियो सिदा खोथा आरो रेल बिनि उनाव आङो नोंथांमोननो माखासे प्रुफफोरखौ होलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो फारियैहाय बेवहाय सोर माबायदि सोखाजानाय मोनदों आरो माबायदि थांखि जादों आरो माबायदि बुंजादों आरो न'खराव माबायदि खालामजानायखौ बिथाङा थांखिदों आरो बिथांनि एटिएम नाम्बार मबाइल नाम्बारफोरखौ बोरै थांखिदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै ला नोंथांमोना आसरित नांगोन आरो बिनि उनाव बे भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय बिथांनि चेनेलाव हाबनानै नोंथांमोना भिडिअखौहाय सानफ्रामबो नायनो सोलों आरो हायोब्ला नोंथाङा नाजायोब्ला अनलाइन प्रार्थना खालामजा नाथाय आङो नंखाय बुङाखै सैथो बाथ्राखौ आङो बुंदों नंखाय बुङाखै आंखौ नंखाय भिडिअ होदों सानदोंब्ला नोंथांमोना बिथांजों कन्टेक्ट खालाम बिथांनि डिसक्रिपसनाव फुल नाम्बार दं आरो बिथांजों रायज्लायनो हागोन